गुदुबादा थांगासिनो आं नै गुदुबादानिफ्राय दा थांगासिनो नोंथांमोना नायदो। गुदुबादा मोनहांबाय लोगोफोर, गुदुबादा बास स्टेन्ड मोनहांबाय। मछलीपट्टनम गाखोबाय हम मछलीपट्टनम जा रहे हैं अभी। मेरा बस में है अभी, पूरा पीछे में हम देखो।
मोनफैबाय दानिया आङो माबायाव मोनफैबाय बे पान्डुबिल स्टेशनाव मोनफैलायबाय आं पान्डुबिल स्टेशननि पान्डुबिल स्टेशनाव दंफैयो आं दा नै सिनारिफोरा पान्डुबिल स्टेशनाव दंफैयो दा थांगोन आङो नारायणपुरम बिराद गोजान दिनै सानसे आं बेराय दिनै दासो मोनफैबाय आङो मोनफैगासिनो आङो दा थांनो ओंखारबाय आङो सासे लोगोनि न'आव थांसिनो आङो पान्डुबिल स्टेशनाव दंफैयो आं दा मालिकआ गारि लाना फैगासिनो आंखौ आं दा थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था आं गेजेर गेजेर देखायलांबाय थागोन मोजाङै नायलांबाय थादो आरो जायगाफ्रा बासआ दंफैयो नै बे बासजों फैयाखै आं ससे थाबायना फैबाय आरो मोनफैबाय आङो फख्रियाव दानिया मोनफैबाय आं दा गाबोन थांफिनगोन आङो नै आलासि जानो फैदों आङो मोनफैबाय नै फख्रिया बारा गिदिर नङा इयो आं बेखौ नायनो फैदों सासे लोगोनि थाखाय आं थांफिनसै आरो नायनोल'सो फैदों खिन्थु आं मावा नायनो होननासो फैदों बेयाव आंना ओइ बेलेगावसो फख्रिया मोजाङानो जागोन आरो रुमफोरा मोजाङानो नायनो मोजाङैनो 2 बिगा जागोन नायलांबाय था नोंथांमोना आं गेजेर गेजेर देखायलांबाय थासिनो एरियाखौ माबायदि